এই মিশনার ক্ষতি ঝাড় উবরিজোড়া সিন্ডিজোড়া সথবেলগুড়ি বড় বেলগুড়ি রাবা বস্তি বড়ফাড়া দুদুমারি ভেলাকোবা साहा बागाननिबो मालिक जाबाय किसुमाना मोनाखै गावखौ खुंनो मोनोब्ला दिनै जोंहा मा दङ एसेम्बलि दङ बे एसेम्बलियाव जोंनो जिखिनि मोनथाम पावार होदों बे मोनथाम पावारनि गेजेरजों जोङो बे बिटिसि हालामनि ओनसोलफोरखौ माबायदि जौगाहोगोन खुलुमबाय रायजोफोर गिबियाव खिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय स' रायजोफोर जोङो दिनै सावरायगोन माखासे भिडिअनि सायाव गिबियाव जों सावरायगोन आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि थाखाय दा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा मा बुंदों नोंथांमोनाबो एसे खोनासंनानै लादो বিটিআৰত আদানী মাটি দিয়া নিদিয়া তাৰ লগত বিশেষ এটা প্ৰক্ৰিয়া লুকাই আছে অসমত আমি ৩০০০ মেগাৱাট থাৰ্মেল পাৱাৰ উৎপাদনৰ বাবে আমি এটা উদ্যোগ স্থাপন কৰিম আৰু এই উদ্যোগটোৰ বাবে নিবিদা হ'ব নিবিদাত আৰু কেইবাটাও গ্ৰুপে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিব আৰু ইয়াত ব্যয় হ'ব ৪০,০০০ কোটি টকা 40,000 crores আমি ভাবিছিলোঁ যে জাগিৰোডৰ দৰে সমান ইনভেষ্টমেণ্ট এটা যদি কোকৰাঝাৰত হয় তাৰ ৰাইজে আমাক আদৰণি জনাব আৰু বিটিএডিৰ উন্নয়নৰ প্ৰক্ৰিয়া ত্বৰান্বিত হ'ব কাৰণ 40,000 crores ইনভেষ্টমেণ্ট মানে মিনিমাম 1 লাখ মানুহে ডাইৰেক্টলি ইনডাইৰেক্টলি তাত এমপ্লয়মেণ্ট পাব কিন্তু আমি এনেকুৱা বদনাম ল'ব খোজা নাই যে আমি কোনোবা ট্ৰাইবেলৰ মাটি আমি দখল কৰিব খুজিছোঁ এই ৩০০০ মেগাৱাট শক্তি উৎপাদনৰ বাবে আন স্থানত আমাৰ মাটি ইতিমধ্যে নিৰ্ধাৰণ কৰা আছে আমি মাত্ৰ বিটিএডিত ইণ্ডাষ্ট্ৰী যেনেকৈ এডভান্টেজ অসম হ'ল ৫ লাখ টকা ইনভেষ্টমেণ্ট আহিব বিটিএডিয়ে মনত ভাবিব যে গোটেইখিনি অসমে লৈ ল'লে আমাক একোৱে নিদিলে সেইকাৰণেহে আমি তেওঁলোকক দিয়াৰ এটা প্ৰস্তাৱ দিছিলোঁ কিন্তু তেওঁলোকে যিহেতু নিজে নালাগে বুলি কৈছে আমাৰ অতিৰিক্ত মাটি মজুত আছে আৰু নৱেম্বৰত তাৰ আধাৰশিলাও হ'ব আৰু উদ্যোগটো আগবাঢ়িও যাব গতিকে তাৰ কাৰণে আমাৰ জোৰ জবস্তি কৰা কথা নাই কিন্তু ৰাইজে এটা কথাও জানিব লাগে সেই ৪০০০ বা ৩০০০ বিঘা মাটি মাত্ৰ ৮০টা পৰিয়ালে ৰাখি থৈ দিছে গতিকে ৮০টা পৰিয়ালে ৪০০০ বিঘা মাটি ভোগ দখলত থাকিব লাগে নেকি গতিকে মই আহ্বান জনাম যে তাত আদানী নহয় অন্ততঃ মেডিকেল কলেজ হওক ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ হওক কিবা ভাল কামত সেই মাটিখিনি ব্যৱহাৰ হওক কিন্তু আমাৰ পাৱাৰ প্ৰজেক্টৰ কাৰণে আমাৰ এনেকুৱা কোনো বাধ্যবাধকতা নাই যে আমি তাতেই যাব লাগিব অতিৰিক্ত ২ মাটি আমি ধুবুৰী আৰু গোৱালপাৰা জিলাত আমি ৰেডি কৰি থৈছোঁ গতিকে তাৰ পৰা যদি বিটিআৰে ভাবে যে আমাৰ ইয়াত নালাগে আমি ডেফিনেটলি ধুবুৰী বা গোৱালপাৰাত এই প্ৰজেক্টটো কৰিম কাৰণ উইদাউট শক্তি ২০২৯ চনৰ পিছত অসমৰ এটা ঘৰতো লাইট নজ্বলিব যদি আমি পাৱাৰ প্লান্ট নকৰোঁ আনকি বিটিআৰৰো এটা ঘৰত লাইট নজ্বলিব যদি আমাৰ পাৱাৰ প্লান্ট নহয় কিন্তু এইখন চৰকাৰৰ নীতি যে আমি ক'তোৱে জনজাতীয় লোকৰ লগত সংঘাত নকৰোঁ তেওঁলোকে ভাল পাব বুলিহে আমি প্ৰজেক্টটো তাত লৈ গৈছিলোঁ নহ'লে ক'ব আপোনালোকে জাগিৰোডত কৰে গুৱাহাটীত কৰে বিটিআৰত একো নকৰে আমি সেইকাৰণেহে গৈছিলোঁ কিন্তু আমাৰ ধুবুৰী আৰু গোৱালপাৰাত মাটি ইতিমধ্যে ইনফেক্ট ৱালৰ কামো চলি আছে কাটাতাৰৰ বেৰা আদিৰ কাম চলি আছে গতিকে এই প্ৰজেক্টটো নিৰ্ধাৰিত সময়ত ভাৰত চৰকাৰৰ পৰা আমি কোল লিংকেজো পাই গ'লোঁ গতিকে মই ভাবোঁ যে নৱেম্বৰত এই ৪০,০০০ কোটি টকা বিনিয়োগৰ আধাৰশিলাও হ'ব আৰু আমি কামত আগবাঢ়িও যাব পাৰিম निश्चय बिथाङा दिनैहाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय इन्डास्ट्रि गायसननो नागिरनायखौहाय केन्सेल खालामनो नागिरबाय दा बिनि सायाव रायजो राजाफ्रा मा सानदों जुदि फार्स्ट फैजेननाय इन्डास्ट्रिखौनो केन्सेल खालामोब्ला इयुनावहाय बिनि उनावहाय जेसेबांनाखि फैनो दंगासिनो दंबावो जाय इनभेस्टमेन्ट खालामग्राफ्रा इनभेस्टमेन्ट खालामनो गोसो जादों बिथांमोननि मावनो नागिरनायखौहाय जुदि फेलें खालामा होबायब्ला बर' हारिया माब्लाबाबो इन्डास्ट्रि मोना
आरो बर'नि जायगायावहाय माब्लाबाबो कम्पानि फैया बेखौहाय सिन्था खालामनाया मोजां दिनै पर्बतजरा बासबारिनि दावरावखौ नुनानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया केन्सेल खालामनो नागिरनायखौ जोङो नुनो मोनदों दा जुदि आदानि कम्पानिनो होनानैहाय इन्डास्ट्रि गायसननो नागिरनाय टार्मिनेल पावार प्रजेक्टखौहाय केन्सेल खालामोब्ला अब्ला रेल कच फेक्ट्रिखौबो केन्सेल खालामनांगोन क'क्राझारनिफ्राय गेलेमफुं थांग्रा रेल लामा बानायनो नागिरनायखौबो केन्सेल खालामनांगोन मानोना बेखौबो अपोजिशन पार्टिनि मानसिफ्रा हामजायाखै आं बे बाथ्राखौ मानो बुंदों मिथिगौना रायजोफोर नोंथांमोना अडिअ रेकर्ड ससे खोनासं नोंनि आंनि बर' फिसाफोरनि गुदि धोरोमा बाथौ धोरोममोन बे बाथौ धोरोमनि थाखाय मा खालामखो बियो दा नै मोनबा जिल्लायाव बेसेबांबो गिदिर गिदिर कौटि कौटि थाखानि बांगालफोरनो हजनि न' लुनो हागोन जाहैबाय बेथ' बांलादेशसो जानो थांगासिनो बिदिबा पाकिस्तानसो जानो थांगासिनो दं हा नों फाग्ला बे नों जेराव जोनोम जादों बे ओनसोलनि हाखौ 7,000 बिगा हा होनो ओंखारदों दा बिदि मोजां 3,600 जाबाय बे थार्मेल पावार स्टेसन थाखाय आदानि कम्पानिनि थाखाय मा जानांगौ बेयाव थानाय रायजो राजाफ्रा ओमफ्राय बेसेबांबा हाजारा माबा होनो रेलनि कच फेक्टरिनि रेल दाब्बा बानायनो बा रेल दाब्बा बानायबा मा लाब जागोन बेहाय बर'फ्रा मा लाब हालेवनो मोनाबालाय पावार स्टेसनखौ मा लाब जागोन बे थाखा फैसानिखायसो सौदाय आरोखि लाखाबायगोन बोरसि मन'खाबाय मन'खाबायलै दा आङो दुखुजों जाबजों थांथ'वाखै दा भलन्टियार फर्सनि सेंग्राफोर दाख्लै आंनाव फैदों जोंजों नोंबो थांफानांसिगौ 25 तारिखहालागै होनदों आरोखि थांगोन होनना बुंदों दिनै जों अब्ला मिथिबाय दा आगुनि बिएससि एकर्ड खालामनाय सानसुमा खुंगुर बैसोमुतियारियाबो टार्मिनेल पावार प्रजेक्ट आरो रेल लामाखौहाय जाजानो बादों दा बिथांमोना मानो जाजानो बादों पावाराव गैया बिसोरो बिबाननिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों बेनिखायनो गुबुननि मावनायखौहाय गुबुन दैदेनगिरि मावनायखौहाय बिसोरो नायनो हायाखै दिनै बिसोरो गावसोरजों लोगोसे हारिखौबो खहा खालामनो नागिरनायखौ जोङो नुनो मोनदों बेनिखायनो आङो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिनि बुंनायनि रावखौ खोनानानैहाय बे क'क्राझारनिफ्राय गेलफुसिम थांगोन रेल लामाखौबो बन्द खालामनांगौ होननानैहाय आङो बुंनाय जादों रायजोफोर दुखु मोननो नाङा जुदि टार्मिनेल पावार प्रजेक्टखौ बन्द खालामबायब्ला बेखौहाय केन्सेल खालामबायब्ला रेल कच फेक्ट्रिखौबो ट्राइबेलनि हायावहाय बानायनो नाङा मानो बानायनांगौ जुदि कम्पानिखौनो बानायनो खाबु होखायाब्ला अब्ला मानो बानायनांगौ माखासे मानसिफ्रा बुंदों आदानि कम्पानिनोहाय माब्लाबाबो हा हगारा नांगौब्ला थैगोन बासबारिनि उनावबो आरोबाव गुबुन कम्पानिनो माखासे मानसिफ्रा बुंदों स्कुल कलेज बानायनो थाखाय जोङो गोसोबायदि हाखौ हगारना होगोन होननानै बुंदों नाथाय कम्पानि बानायनो आदानि कम्पानिनोहाय हा हगारा होननानै बुंदों दा बिनि सायाव आं बुंगोन स्कुल कलेजावहाय लेखा फरा रोङि मानसिफ्रा खामानि मोना नाथाय कम्पानियावहाय फरा लेखा रोङि मानसिफोराबो बेयावहाय माखासे हासिब सिबनानै हाउसकिपिंनिबो खामानि मोननानैहाय मावनानै जानो हायो दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरनि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा आरो माखासे बोराय जुन्थ्रफ्रा बाहेरा देशआवहाय मा फैनानै खामानि मावफैयो हयथ' गामियावहाय थानानै उदां उदां जानाय मानसिफ्रा बेखौ मिथिया सैमाफोर बायदि सिकिउरिटि थानानै खामानि मावनानै जाफैयो जायफ्रा गोदान गोदान फैदों मोसौफोर बायदि मालायनि आन्दारावहाय हाबनानैहाय हटेलनि थोरसि सुनानैहाय गावनि उदैखौ फिसिफैयो जाय मानसिफ्रा गोदानै गावनि जायगा नागारनानैहाय खामानि नागिरफैदों नाथाय बेखौहाय जायफ्रा धोन सम्पत्ति गोनां बिपिएफ पार्टिनि रांजोंहाय गेलेनानै थाग्रा सिगांनि समावहाय मोनजानाय बैसोरबायदि सुबुङा बुजिया दिनै आं नुगासिनो दङ सोर सोर मा खामानि मावफैदों बेंगलराव फैनानै नोंथांमोना सानदों नामा डक्टर इन्जिनियार प्रफेसार बेवहाय गिदिर गिदिर कम्पिउटारनि खामानि मावफैदों होननानै सफ्टवेयार कम्पानियाव मावफैदों होननानै
दिनै बेफोरखौहाय हमथानो थाखायसो गुबुन देशाव थांनानैहाय सिकिउरिटि मावनायनिफ्राय हाउसकिपिं जानायनिफ्राय बेफोरबायदि खामानि मावनायनिफ्राय हमथानानै लाखिनो थाखायसो UPPL नि CM प्रमद बर' सारआ माखासे कारखाना गायसननो टारगेट खालामदों। नाथाय गामियावहाय दिन हाजिरा मावनानै जाग्रा बुजिनो रोङि मानसिफ्रा बेफोरखौहाय गोरोन्थि बुजिदों। नाथाय गामियारिनि रायजो राजाफ्रासो बिसोरजोंहाय जाम्बा बुरबक खालामजादों। दा फिउचारनि थाखाय खामानि मावनो UPPL आ सानदों, नाथाय माखासे अपोजिशन पार्टिनि खोथा लानानै रायजो राजाफ्रा सोमावग्लुंदों। दिनै बे टार्मिनेल पावार प्रजेक्टनि केन्सेलनि मेन दायनिगिरिया सोर सोर जागोन मोनथिगौना रायजोफोर? आइजोफोरनिफ्राय मुनमुन ब्रह्म, अनजालि दैमारि, मालती रानी ब्रह्म आरो हौवाफोरनिफ्राय प्रहलाद ब्रह्म, दावराव डेक्रेट आरो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारियाबो इनभल्भ दङ। मोनथिबाय दा रायजोफोर? जों अडिअ रेकर्डआव क्लियारलि मिथिखायो सोर सोर इनभल्भ दङ। दा बै अदालगुरिनिफ्राय फैनानै सासे बोराइसा ACPDL होनफैग्रा बोराइसाया सोरनि पार्टी? सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिनिनो। दा सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिखौबो सिगांनि समावहाय खाबु होखादोंना होआखैमोन? नाथाय मावनो रोङाखै। दिनै गुबुननि मावनायखौ मेगन सादों। बेनिखायनो आं बुंदों जोंनि दानि UPPL नि CM प्रमद बर' सार जुदि टार्मिनेल पावार प्रजेक्ट आदानिनि कम्पानिखौ केन्सेल खालामबायब्ला बै रेल कच फेक्ट्रिखौबो केन्सेल खालामनांगोन। बेयाव बानायनो नाङा। बे हाग्रायैनो हाग्रा थाबाय थाथों। ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन? दानिया जों सावरायनोसै अनजालि दैमारिनि सायाव। अनजालि दैमारिया जोंनि चिराङाव फैनानैहाय रायजो राजाफोरखौहाय बेंग्रा बेंग्रि खालामफैगासिनो दङ। अनजालि दैमारिखौ बिदा रन्जन दैमारि सारनि थ्रुयैसो सिनायो। अनजालि दैमारिया बुंगासिनो दङ रायजो राजाफोरनि सिगाङावहाय थाखानाय पावारखौहाय खोमानानै लाबाय, थाखानाय पावारखौ लाबोफिननो थाखाय APB पार्टिखौहाय दादों। नोङो जुदि गोरोंमोनब्ला, मानसि साननो गोरों गियाननि आइजोब्ला नोङो पार्टिजों गोरोबनानैसो खामानि मावनायमोन। दा नोंनि थाखायनो जे भटआबो थेर बेथेर जानो थांगासिनो दङ, बेखौ रायजो राजाफ्रा साननायाबो मोजां। आरो अनजालि दैमारिनि पार्टिया फैबाय थानाय BTC इलेक्सनावहाय केन्डिडेट मोनगोन ना मोना बिनिबो बाथ्रा दङ। जुदि केन्डिडेट मोनाब्ला अनजालि दैमारिनि पार्टिया ओरै थाङा हरै थाङा नेशनेल पार्टियावसो ज्राव ज्राव भटखौहाय होहैगोन। आरो नङाब्ला BPF पार्टिजोंनो बिसोरो गोरोबनानै थाफिनगोन। मानोना बेकग्राउन्डआ अनजालि दैमारिनिया BPF पार्टिखा। नोङो जुदि साननो गोरों गियाननि आइजोब्ला मानो नोङो हारसिं गावस्रानानैहाय गोदान पार्टि दाबावखो? नोंथ' सासे लुबैसुलि, गाद्दि लुबैसुलि, बिबानाव थानो लुबैग्रा सासे हिनजावसो होननानैहाय आं सानो रायजो राजा नोंथांमोन। दा नोंसोरसो मा बुजिदों आं बेखौ मिथिया। नाथाय अनजालि दैमारि बायदिजोंहाय दा फुस्लायजा। अनजालि दैमारिया जुदि गाद्दि लुबैयाखैमोनब्ला, बियो बिबानाव थानो हास्थायाखैमोनब्ला अब्ला BPF पार्टिजोंनो थानानै खामानि मावखागौमोन। नाथाय अनजालि दैमारिया BPF नि चिफ हाग्रामा महिलारि सारा नांगौ मथे बिबान होनो रोङिनि थाखायसो बियो हारसिं पार्टि दादों जेन' हारसिं रानि जायो। कम्पानि बानायनानैहाय जबलेस फरा लेखा रोङि मानसिफोरखौहाय खामानि सोसननो हाग्रा सोर दङ बर'नि गेजेराव? रावबो गैया, जिर'। बेनिखायनो UPPL नि CM प्रमद बर' सारआ माखासे जबलेस मानसिफोरखौहाय जब होनो थाखाय माखासे इन्डास्ट्रि लाबोनो टारगेट खालामदोंमोन। नाथाय बेबो केन्सेल जानायनि लामायाव दिनैनि समावहाय। अब्ला रायजोफोर सिन्था खालामदो नोंथांमोननि सायावसै। दिनै आंनि बुंनाया बांद्रायबायब्ला गावबा गावनो सुद्रायनानै लाब्लानो जाबाय। नाथाय जानला मोनला गाज्रि कमेन्ट दाहो। आं डाइरेक्ट ब्लक खालामनानै होखायो। जायहा गाज्रिथार कमेन्ट होयो आं बेखौ डाइरेक्ट ब्लक खालामनानै होखायो। मानोना बियो आंनि फलोवार्सबो नङा। आरो बिनि साननाय हनाया गाज्रिखायनो कमेन्टआबो गाज्रि।
बेखायनो आं बेखौहाय माब्लाबाबो नायफिननो होननानै सानला अब्ला भिडिअखौ आं बेसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय जायहा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि